हेलौ है आं कलेजावसो दं नै एसे बिजि आं थांथ'नो हानाय नंला लेंबोजोब्बाय आं फैजोब्बाय हनै गोदान जोबना फ्रेश स्टुडेन्ट लाइन लाइन थाजोब लाइन लाइन मा मुं नोंसिना फारि फारि खिथाजोब फुंबिलि सुदेम दैमु देंखो बिबारि नोंनालाय मा मुं माइनाव ब्रह्म I love you बुं आंखौ नङा बे कलेजनि मोखांजों जाय सेंग्रा एबा हौवाफोर हाबफैयो बेखौ नोंसोर बयबो फारि फारि साफा साफा बुं आरो दिनै प्रप'ज डे होननानै बुं बियो आंनि बे कलेजनि प्रिन्सिपालनि फिसालानि अर्डार नङाब्ला बे कलेजनिफ्राय आउट जाजोबगोन लाइफ टाइमनि थाखाय मिथिबाय मानो आइ लाभ इउ बुंनांगौ जेनेबा मा बुंनो बानाय बेलाय आइ लाभ इउखौ मानो बुंनो बानांगौ आइ लाभ इउजों संसारा सोलियो दुनिया सोलियो नोंनि बिमा बिफायाबो आइ लाभ इउ बुंलायदों माने अनलायदों गोसो थोलायदों बिनिफ्राय हाबा जादों नों जोनोम जादों गोसोथोनानै हाबा जायाखै नायलायनानै हाबा जानायब्लाबो हाबानि उनाव आइ लाभ इउ बुंलायो एबा अनलायलायो बिनिफ्रायसो इयुन जोलैया फैयो गासिबो आइ लाभ इउआनो गुदि आइ लाभ इउ माने बर'आव मोननै जायो आं नोंखौ गोसो थोयो गुबुन मोनसेया आं नोंखौ अनो आरो आइ लाभ इउनि ओंथिया बुहुमनि गासिबो सोमोन्दोआवनो बुंनो हायो मोनसे समाव बुहुमनि खावसे बाहागोआनो ब्रिटेननि बिगुर गुफुर मानसिफोरजों गाग्लोबजानाय एबा खुंजानायमोन जायनि थाखाय बैफोर जायगायाव बिसोरनि इंलिस रावा सोलियो आरो गोसारो जोंनि भारत हादराबो बिसोरनिफ्राय बारग'नो हायाखै बिनिफ्राय जोंनि बर' हारियाबो बे बेन्दोंआव नांफानाय बर' हारियावबो इंलिस रावा गोबां बाहायजायो आरो आइ लाभ इउआथ' बुहुमावनो बयनिख्रुइबो गोदैसिन खोथाबावसो आइ लाभ इउआबो बर' हारियाव थै रोदा हाबनानै दंजोबो गुबुनखौ बुंथ'ला आं बर'फ्रा इंराजि रावखौ गारनो हाफेरदोंना एबा इयुनाव गारनो हागोन ना हानाय नङा सोलोंथायाव फालांगियाव राजखान्थियाव गोबां आयदायाव बर'फ्राबो इंराजिखौ गोबां बाहायो केलेन्डारानो इंराजिबा बुंनांगौ मा थाबावखो होमब्ला आइ लाभ इउ बुंनाय इंराजिनि बे फंसे खोथाखौलाय माब्रै एंगारनो हानो बर'फ्रा हाया बुदला इसिबां बुजायनांला बिसोरखौ बुजियोब्ला आं दंसै रेडि ना
थैबाय दाना नोंनि आफा प्रिन्सिपालसो माथो जालालै थाखोमादो I love you गोजा गलाब बिबार I love you नोंथ' आंखौ गोसोथोदोंसो गथ' लाजियासै नोङो सासे फरायसा जानानै प्रिन्सिपालखौ गोसोथोनो दिनै प्रप'ज दे I love you बुंबाय आं Get out from here out Propose Day Valentine's Day साला इंलेन्डनि गोसोथोनाय नियम फालिनो नागिरदों बहाय बर'फोरना बैसागु बोथोरावसो गोसोथोलायो दा गुबुननि आसार खान्थिखौ मानो लानांगौ गावनिखौसो फोसाबनांगौ Excuse me. I love you. बेथ' मोजां जायासै गथ'नाया र' मा थ'गौबो बिलाय बेखौ मावनायथ' सम नांगौ नोंनो इडियट थांदो नोंसोर गासिबो ओइ दिदोम रियेल नङामोन बियो आंसो मोनथिदों बिबारखौ मोनथिबाय थारमाने गोदान स्टुडेन्टफोरखौ नों रिं खालामदों नङा होमबा बे नोंनि आखुआ गाज्रि नाथाय रिगिं खालामनाय हुदाखौ गार नों नोंनि गाज्रि आखुआनो नोंनि गाज्रि लोगो नोंनि मोजां आखुआनो नोंनि मोजां लोगो सम थानायावनो सोलोङाला माया मोजां माया गाज्रि औवाखौ रालबा फिन्नो हाया नङाब्ला गेटेन थागोनबो बेबादि बैसोआव मोजां गाज्रि सिनायनानै सादु सयनासो जानो साना आं लाइफआव इन्जय खालामबा बुहुमाव जा दं गासिबो मोजां साननानै ला थांनानो बारा गियान दा जाबायाव क्लासा जाबायनो नोंना सनाखौ मोजां नुथारदों आं गाननायनायनि दे माबायदि नुयो जिराय गाहाम फुंबिलि
I love you. दिदोम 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 आंनि बुजायनायखौ मोजां खोनासं गोसोआ बोजों थांदों नोंनियालाय समायना रायजो सार ओइ मा मुं नोंना माइनाव माइनाव लोक्षि क्लासाव गोसो हो गोसो सिङाव गले गले जोंसार फैनायाव आलारि बायदि जोंसार आउट आउट दानो खालामदों आउट दिनै मा जादों नों दिदोम क्लासाव गोसो होआखै क्लास जालासो नों दिनै ओंखारलांदों I'm sorry sir दहायनि थाखाय सरि जेबो नङा आं मिथिखादों बुद्रुआ नोंसोरखौ बिब्दि खालामनो थिनदों होनना बाय दा वे आम दिदोम I'm माइनाव क्लास गैलाबा थौ बै बिफां सायाव जिरायहैनो गैयाथ' नोंनि मबाइल नाम्बारखौ हरनो हागोन नामा माइनाव मबाइलानो गैया आंहा बायनो हायाखै निखावरिथार जोंहा कलेजनि एडमिसनखौबा खुनुरुखुमसो खालामनो हादों बेखौबा आफाया हाजिरा मावनानैसो खालामनाय न'खराव सोर सोर दं नोंसोरा आफा आरो आं रावबो गैला आफाया आंखौ जोबोद अनो आंबो आफाखौ अनो आं आफाखौ बुंदोंमोन नों हाजिरा मावनांला आं माबा मोनसे मावनोसै नांगौबा रुवाथि थानोसै कलेज फरायला बायदि बायदि नाथाय आफाया आंखौ लेखा गोरों जाजानो लुबैयो नांगौबा गाव खस्थ' खालामगोन थेवबो आंखौ लेखा बुरजा फोरोंगोन बुङो ए जोबोर मोजां अनलायो नोंसोर बिफा फिसा औ नोंनि मबाइल नाम्बारखौ हरना आं लानि मालाबा लोगोनिजों रायलायहरनो आंहाबो मबाइल गैया जोंहाबो निखावरिसो बायनो हायाखै अ सोर सोर दं न'आव आइ आरो बिनानाव दङ अ आच्छा नों दहाय आं I love you बुंनायखौ गाज्रि मोनदों नामा मोनाखै मानो मोननो जेराव नोंखौ सोरबा बुंनो थिननायसो नाथाय आं नोंखौ रियेलि I love you बुंदों मोनथिदों मानोना आं नोंखौ गोरबोजों मोजां मोनबाय जिउनि लोगोनि सायख'बाय
नोंसो मा सानो आं मिथिला। नोंखौ सोरबा बुंथिनायब्लाबो नोंनि आइ लाभ इउ बुंनाया आंनि बिखाखौ थिरजाना गावफ्लंबाय। बे बिखानिफ्राय थै गसरबाय। बे गसरनाय थैखौ नों नाजावब्ला खिसाबावगोन। मादि बुङो नों मेगननि नोजोरजों, मादि फोरमायो नों मुहिनि रावजों। मादि बुङो नों मेगननि नोजोरजों, मादि फोरमायो नों मुहिनि रावजों। बेसे मोजां नोंनि नायनाय फावा, बेसे मोजां नोंनि फावनि रावा। आंखौ बोदोर खालामो, आंखौ फाग्ला खालामो, आंखौ जाम्बा खालामो, आंखौ नोरजिया खालामो। मादि बुङो नों मेगननि नोजोरजों, मादि फोरमायो नों मुहिनि रावजों। नोंबो मिथिया आंबो बुजिया, मा नङो हारसिं हारसिं। सानै सानैनो आवबा जायो, नोंखौल' मानो नांगौ जायो। मादि बुङो नों मेगननि नोजोरजों, मादि फोरमायो नों मुहिनि रावजों। नोजोरजों मादि फोरमायो नों मुहिनि रावजों। मादि बुङो नों मेगननि नोजोरजों, मादि फोरमायो नों मुहिनि रावजों। बेसे मोजां नोंनि नायनाय फावा, बेसे मोजां नोंनि फावनि रावा। आंखौ बोदोर खालामो, आंखौ फाग्ला खालामो, आंखौ जाम्बा खालामो, आंखौ नोरजिया खालामो। मादि बुङो नों मेगननि नोजोरजों, मादि फोरमायो नों मुहिनि रावजों। बबे रायजोआव थाङामोनब्रा नोंसोरलाय? थ' क्लास गैला न' बेगा। दे होमब्ला बाय। अ बाय।
र' एसे गोजान थांनो होगोन खाथि थाल मोनो बेनि न'खौ सोंलायथारनांगौ दिनै जिरायब्लाबो होनब्लाना न'आव थांनानैबाबो लाइन मारिहैनो हागोन वाह क्या माल है हिन्जाव माल जायो नामा बियो आंनि बिनानावसो गावबा मालायखौबा माल होनो दाना गावनि बिनानावखौ बुंनायावबा रागा जोंदों र' गावजों गाव मा दावराव दावसि लोगो माब्रै हरखाब फैखो नों लोगो जोंना मुम्बाइ एडभान्स सामार भेकेसन होबाय बिनिखायनो मैयानो फैदोंमोन आं या नोंनि बिनानावनि बिलोगोसो माथो नोंनो खिन्थाहरनो सानदोंमोन आं नाथाय नोंहा फन गैयाना दाहाय न'आवसो थांनो नागिरदोंमोन आं डाइरेक्ट स्कुटिजों कारखौ आफानोसो लाबोदों दहाय पानचार जानायखाय आफाया लाबोआखैमोन भारा लाबोबाय आइ औ पापा नै लोगोखौ लोगो मोनदों आं औ मिथिखाबाय थुदो बे रिंटनखौ सोलायना ला नों र' हेल' सिस्टार थांगासिनो आंना मोनबाय लामाया थांसै दे होमबा दे माइनावा आंखौ थारै मोजां मोनमारोना मोनमारा आं बुजिनो हायासै बिनि आइ लाभ इउ बुंनायाव माबा मोनसे मोनदांबाय थादों आं जेन' बियो गोरबो बिखानिफ्राय ओंखारनाय फंसे राव नाथाय बियो मालाय बोरै बुंलाबायनो जेराव बुंहोजादोंसो बाराब्ला आंनो गोसोनि रावखौ खिन्थानोसै फेस टु फेस आइ लाभ इउ बुंना जानाय नङा खिबो जानो बे आंखौ मोजां मोना सरप्राइज आफ्टर 3 years नोंना खालि सारप्राइजल' फैनाया नोंहा मबाइल दं जाहैबासो नों हरबाय थाग्रा न' खाथियावनोथ' हरब्लानोथ' जायोना फैनायखौ खोन्थाहरा होननानै हरखायाखै आङो एनिवे आइ आरो नानिया मारै दं मोजाङानो दं बयबो थौ सुखि न'आव आफा दाबो सफैयाखैनदां हाजिरा मावहैनाया नै दासो सफैदों आफा नों मुलिखौ जादोंना जायाखै दिनै जादों फिसा जादों सानैनिबो साननाया जाफुंथों सानैनिबो जिउआ गोलाव जाथों आदा फैदों औ बैसागिया सिख्ला देरसिनथारबाय माथो देग्लाय जि गोबाव जाबायमोन आदा फैयैया जाबाय न'आय मुलि लोंदों न' हर लाबो हारसिं लोंगोन आं गोरलै गथ' बायदि दौजायो नामा आङो आइ गोदो आं उन्दैब्ला नों बिब्दिनो मुलि दौमोन जोंखौ जोथोन लायोमोन दा आं सेंग्रा देरबाय नों बुरिबाय गथ' गोरलै जाफिनबाय दाना आं जोथोन लानोसैलाय ना दे आयै बे नाबाथाय बिदिनो दे दौदो बे मुलिखौबाथाय लोंनो हाथारां गोखाथार जिनो सुगार बेरामनि मुलियाथ' गोखा जाखागोन ना आफा मुलिखौ ओमफ्राय मानो टाइमलि लोङा नों जि दुखु मोनो आं बिदिब्ला आंहा हिसाब थाखा जोबो बथलाव लोंदोंना लोङाखै जागोन ना जायाखै
आरो ओंखामखौबो टाइमलि जाबावा नोङो मुलि आरो ओंखाम जानाय लोंनायखौ टाइमलि जानांगौ आफा नङाबा बेरामा नाख्रेबसिनो आरो हायोब्लाथ' नों जौ लोंनायखौबो गारथार मानियाहाय लोगो आं बुंबाय थाब्लाबो जौखौ गारनो सानोलै आं फिसाफोर नाथाय लोंफ्लांबाय थायो एखमब्ला दुखुजों एखमब्ला फुर्तिजों थैनानै थांनाय बुरिखौबो गोसोखांफ्लांबाय थायो नालाय थैनानै थांनायखौ गोसोखांबाय थाब्ला मोगथां मुलुगाव माबोरै सौसिनो हानो दा आंनि लोगोआ नोंनि मोगथाङावनो दं नोंनि अनगा रावबो गैया नोंनि सायावनो जोब नोंनो जुदि बिफा जानानै खांग्रा जानानै मोगथाङाव बिदि जायोब्ला लोगोआ माबोरै थांनानै थानो हानो नों थिगखौनो बुंदों बुंनायालाय फिसा दे आं हानायमानि जौ लोंनायखौ गारनो नाजागोन फिसाजोनि फरायनायनि थाखायथ' आं रांखौ खामानि मावनानैब्लाबो जगार खालामखायो मानोना फिसाजोनि अनगा आंहाबो रावबो गैया बेनो लोखि बेनो आंनि न'नि माइनाव आयै आं सुखेखौ कलेजसिम दोनहैगोनसै बिदिब्ला दे थांदो आदा माथो मा? आदा दिदुनो मबाइल गोदान बायनानै होयोनो दिनै नोंनोबो उनाव बायना होगोन आं बैसागि मेट्रिकखौ पास जाग्रोदो दे थांदो होनबा आदा ओं दे बाइक सालायनो सोलोंनांसिगोनलै सुखे जागोनब्रा सुखे आं फोरोंगोन ना आयै मुलिखौ जानो बाव नानि आइखौ खेल ला जागोन आदा आफा आं कलेजाव थांसै दे दे नै आफा बे 1000 रांखौ लाखिदो हाजिरा दा मावहैसै सानैसो रेस्ट लादो नाङाहाय लोगो होनाङा दे रांखौ सिरि था नोङो नोंनिल' बिफा नङा बियो आंहा आंनि आफानोसो रां होदों जौ सोलोंगोन बियो लोङा दे आंहाय आंनि आफाया आंनि खोथाखौ मानिखागोन दे जौ लोंनाय नङा बियो दे आफा थाथ'दो दे जों दा थाब फैफिनगोन र' आं गान खोनासंनि स्कुटि सालायबाथाय आंहा हाइ भलिउमाव गान खोनासङाबानो मोजां मोना जोंनि फोरोंगिरि सारा बुंबाय थायो हासुनो ओंखारनायखौ लाबथाबा किडनिया प्रेसार मोनो किडनियाव स्टनबो जानो हागौ हैद हासुनो ओंखारबाय सुखे दसे लाखिथ'दो पेमेन्टखौ आं अनलाइनजों हरसिगोन दे ओहो नोंसोर जेबो जिंगा दासि आं गामियावसो दंफैयो नालाय दे आंबो थाब थांनो नाजागोन बे जायगायाव जानला मोनला हासुजायाहाय मोदाय दङ माब्लाबा माब्लाबा सेंग्रा सिख्ला मोदायबो ओंखारो आं बाइक सालायनोसै नालाय हेडफनजों रायज्लायदिनि मा लाजिनो रोंथारै हिनजावफोरलै बिसोरो खोनाबायना थौदो सुखे सुखे जायो दे सुखे लाखिथ'
माइनाव नों थाबायनानैसो फैदों दिनै अट'जों फैयाखै नै नोंना कलेजआ मोनबाय आं बायदि माने आच्छा सिस्टार बे लामाजों सासे सेंग्राखौ थाबायबोनाय लोगो नुदों नामा नों लोगो मोनाखैथ' माबा जादों नामा जेबो जायाखै माने मानसिया आंजोंनो दंफाखायोमोन लामा ससेयाव ओंखारथ'नाया गाखोफिनखो ना गाखोफिनदिया ना गोग्लैबोखो थालखौनो मोनासै आं इसोर गावजों गाखोफानाय मानसिखौनो दंना गैया गाखोदोंना गाखोआखै मिथिलायो एथ' केयारलेस बावनायजों थैनायजों जेरै समान एरै थाल मोनैयाबो थैनायजों समान जेब्ला नोंबो जागोन ना अब्ला बुजिगोन ए मिस्टार आं एफा केयारलेस नङा दिनै जों सारनि खाफालाबो मोजांथार मोजां नोंखौ लोगो मोनाब्ला गिनायासो हामलामोन आं ओरैनो बे जायगायाव सानदि बाथिं बुहुद ओंखारो ने एखमब्ला आरो मोनायावथ' गिथावनासिनबावनो मानसिनि महर लानानै नुजाथियो थाबायफायोनो फुडखौ गिनाङा मानसिखौसो गियो आथिखालाव फुडफोराथ' गय जरा फाथै जरा मेथाइफोर होब्लानो रागा जोङोब्लाबो जिमायलांफिनो नाथाय मानसिखौ नों बिदिजों बुरखायनो हाया मानसि हारिया आथिखालाव फुडफोरनिख्रुइबो अख्रासिन दाबायदियाव नोंखौबो हारसिङै सोरबा गाज्रि मानसिया बिदि लोगो मोनब्ला नागारनाय नङाथ' नों गाज्रि नङा नामा नोंसो सिनायगोन दा आं मोजां ना गाज्रि आं सिनाया दे मोजां ना गाज्रि खिन्थादो ना हनै फुदा आंबो फुद जानो हागौ गिख'आ ओइ नैबे लामाजों थ'दो कलेजाव बारस'लांदिनि दहाय गोलोमनायजों हासुनो ओंखाराखैसै दासो हासुनो ओंखारबाय दिस्टा हाबनो लासै सिं सिख्ला गोनां बोरै हासुनांगौ दे जोंनि सारा बुंबाय थायो हासुनो ओंखारनायखौ लाबथाब्ला किडनिया प्रेसार मोनो होद जालालै आं बाहेरायाव थांनो दे बबे बाहेरायाव थांनो ओरै खालामनो मारै खालामनो हासुहैनो लामायाव बेखौनो डाइरेक्ट बुंनो हाया जाहैबाय नोंहा सिख्लाफोरनि सिगाङाव हासुनो बुंला जे आं दालाय माथो बुंखो नों बुजियासै नालाय बारा गोजानाव दा थां आं गियो होद खाथियाव दा फै आं गियो ओंखाबाय दिदोम लोगो मा खालामदों नों बेयाव मा खालामदोंसो होनो नों फाग्लिया गालांबा गालांनानै
सरि आं मिउजिक खोनासंनानै थालानो गैया माबार फै लेट जाबाय रहाय कलेजनि सेंग्रा सासे लोगो मोनदोंमोन हासुनो होना थांदोंमोन दाबो फैया आंथ' बारा मोजां मोनासै लोगो बे जायगायाव सेंग्रा सिख्ला बुहुत जानानै ओंखारोनो गोदो बुथाला जानानै बे हाग्रायाव गारफैजानायनि आत्मायानो सानसे मोनैनि गिदिंलाबायोनो दिदाम बारा खेला दा खालाम लोगो भुतबो जानो हागौ आंबो भुत जानो हागौ माइनावा बहा थांखो दासो दंमोन ओइ सुखे बोरै थाला नोङो हालखौनो मोनाखै आङो फनाव जि बिजिमोन आं फाग्लासो गाखोनो नागिरनायाव होलांबाय नों सरिलै सुखे थौदो माबार मानोथो थाबाय थाखो बेवहाय माबालै सुखे दस्रा सिख्ला लोगो मोनदोंमोन आं आंजों दासो दंफायोमोन हासुना फैफिनब्ला गैला मानसियानो थौदो बे जायगायाव खेल खालामजाया दहाय आं नोंखौ नागिरनायाव सासे मानसिया आंनि सायाव बुंदों सम सम बे जायगायाव बुट सिख्ला ओंखारोनो साननि बाथिंनो बे जायगायाव जानला मोनला हासुजायाहाय मोदाय दङ माब्लाबा सेंग्रा सिख्ला मोदायबो ओंखारो थौ माबार मा फाग्ला जायगालै बेलाय दासो दं दानो गैया जाबायना आं जि गिनायसो मोनबाय लोगो दा दिदोमखौ क्लासरुमावल' नुबावदो बिदिब्लाथ' आं लोगो मोननाया बुहुतसो जाथारगोन बे नों थांदोल' नोंनि लोगोआ सियर क्लासरुमावनो दं बियो नङाब्लाखि सासे सेंग्रा मानसिया हारसिं लामायाव बिदि थाबोलाबायो नामा नों थांदोल' आं क'क्राझार थाना फैनोसै बाय दे होनब्ला मबाइलखौ लायनो थांसै आं क'क्राझाराव दे होनब्ला माइनाव रथ'लाय साला गुन्दा सानथिं बाथिं रेप खालामनो नागिरदों
Unda. Cantik jauh segera. Salah salah. Bos. Kurang sila salah biko. Mana ada tempat pulang? Angkau lagi hampir masuk. Ay butmaysफोर मा खालामनाय जादों बावलाय मा रोंगो मोनदों नोंसोर कलेजाव बे पाब्लिक प्लेस नामा नोंसिनि बिमा बिफानि न' नामा नोंसिनि गोसो बायदि खालामनो कलेजाव कलेजनि रुल्स एन्ड डिसिप्लिनजों सोलि नङाब्ला नोंसोरखौ गेट आउट खालामजोबगोन आं बे कलेजनिफ्राय सरि सार आंनि गोरोन्थि आं दिदोंखौ भुत सामफ्रांदोंमोन बियो भुत नामा बेनि महरखौ भुत बायदि नुयो नामा माने सार मानसिफ्रा खायसे बुङो नालाय बुहुदा नों आंनि महर लानानैबो नुजाथियो लोगो जानानै थायो बिनिखायनो आं दिदोंखौबो मानसिफोर बुंनायखौ लानाय आरो खाना फोथायनाय बे मोननैखौ मोजाङै सायख'नानै सोलि नङाब्ला मोगथाङाव खाना जागोन कलेज फरायलायनानै दासिमबो नोंसोर खोमसि फोथायनायाव गबोब्ला जोंनि समाज जोंनि हारिया मा जागोन खाना फोथायनायखौ गार एनिवे माइनाव दिस इज योर फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं नेक्स्ट टाइम बिदि खालामबावोब्ला कलेजनिफ्राय आउट खालामगोन आं नाउ गेट आउट आउट बुदर नों रथ' नोंहालाय कलेजाव लेखा फरायनो फैदों ना जौ सिगारेट सोबनो फैदों बे नोंनि कलेजावलाय आं मा लेखा फरायलाबायनोसै गुवाहाटि दिल्लीयावसो फरायगौमोन आं रंजालिखौबा मुम्बाइआव फरायनो थिनहरबाय आंखौबा गावनि गेग्रेब कलेजावनो फरायबाय नोंहा खर'आव मेलेम दंजाब्लासो पार्सेन्टेज थाब्लासो एन्ट्रेन्स एग्जामाव पास जाब्लासो मोनगोन ना नों गोजान गोजाननि मोजां मोजां कलेजाव एडमिसन गावनि खर'आव मा दं सानदों नोंलाय गोबोरखि जुजाइसो दं नोंनि खर'आव गोबोरखि जुजाया हासारसो जाबावो लाथिख'सो नोंनि खर'आ जेबो गैया बावहाय गेदेड कलेज मोजां कलेजसो बासिबावदों आउट गेट आउट Thank you. Welcome. नै माथो नोंखौसो लोगो मोनफिनबावबाय I'm so sorry. गाज्रि जाबाय आं दहाय बुंनायखौ गाज्रि मोना जेबो नङा दे एक्चुअली दिनै जेरै नों सासे मानसि बावबोदों आंबो बिदिनो बावबोदों दा बे लोगोनि थाखायनो आं मबाइल गोदान लांफैदोंमोन अ आच्छा नै होमबा नोंहाबो जामारबाय बिदिनो नोंनि मबाइल नाम्बार मोनगोन नामा मानो मोना जानो र' बेयावनो दंजोबो Thank you. Okay, bye. Bye. माइनावा दाना दिदोमजोंसो गुलि गुलि जाथारबायलै एसे थाल लानांसिगोन बिखौ नों मा सानो बुदर रागाया बिसोरखौ जोङाखै आं
आंनि बिफा प्रिन्सिपालखौसो रागा जोंगासिनो दं आं बेनि थाखायनो सान्थि गैला आंहा खालि रायजानाय न'आवबो रायजा कलेजावबो रायजा थाखा फैसा बिबाबोथ' मोनखाया बाइक गंसे बायना होबाय आरो गैलाबो थाव सोनो फैसा बिबाबोथ' हरखाया एखमब्ला केरासिन एसे पेट्रल एसे लागायनानैसो सालायो आं कार बायनो फैसा बिबाय होआ नङाबा दालागै कार दंबा माइनाव ओमफ्राय साबसिन सिख्लाफ्रा राजो खारफागौमोन रागायानो मालाबा बिफाबाबो बुथारसिगोनसो आं दारमासथिनि आदै ए आदैमोन फै जिरायफै जिरायला आदै रांखौसो खौरां लानो फैदों नों दाखालि रांखौ हरनो बुंनायखाय दिनै फैबाय आं बेसेबां मोननांगौ दं आदामोन ना आफानाव बारा नङा 2,000ल' दान मोनसे सिगां लोमजाबा लानाय जों ज'सो हाजिरा मावलायखायो गैयाबा लाथ'लायो आंहा न'आव बिसि फिसा लोमजादों राहा गैया दिनै मोनलाङाबा जारला जाथारगोन न' आदा बेखौ लादो 2,000 दे थाथ'दो आदै थांसै दे आदै दे आफा लोगो दाबो सफैयाखै नामा कलेजनिफ्राय आं दिनै जोबोद दुखु मोनबाय नाङा फाङा नोंखौ एसे दुखु होनाय जाबाय आंखौ गाज्रि दामोन दे जेबो नङा आं नोंखौ जेबो गाज्रि मोनाखै आं नोंखौ मानो गाज्रि मोनो माइनाव जेराव नोंखौ थैसि थांसिनि मोजां मोनो I love you माइनाव मा सानदों नों जेबो सानाखै आंखौ गाज्रि दामोन ना प्लिज गाज्रि मोनाखै लोगोखौनो सोरबा गाज्रि मोनो नामा नों आंखौ लोगो सानो नाथाय आं नोंखौ लोगोनि बांसिन सानो दिनैनिफ्राय आं नोंखौ बांसिन मोजां मोनबावदों नोंनि गोसोआदि बेसेबांबा गोथार दिनै फोरमान जाबाय बिनिखायनो आं नोंखौ जिउनि लोगोनि सायख'बाय I love you दिदोम नाथाय नों आंखौ लोगोसो सानमारो खोमा मा सानदों ओहो जेबो सानाखै नै नों लामायाव मोनबाय दे होमब्ला बाय फैदो आदा मानासनाव थांदोंमोन नामा औ रां लाथ'नायखौ एसे उनाव हरनोसै दे आदा नोंना बिलोगोआ हरबाय रांखौ ए दे बिदिबा थांसै दे आदा नों बायदि बिलोगो मोननानै आं जिउआव जोबोद खुसि नोंनि हेफाजाब होनायखौ आं बे जिउआव सुख'नो हागोन हाया मिथिला नाथाय सफैबाय लोगो औ फाग्लिया नों खोथा लानानै नाहा जि जाथाय जानांगौ जाबाय कलेजाव मा जाथाय जाखो फुडनि जाथाया माब्रै जाया र' दायो खिन्थानोसै आं नै नोंना मबाइल गोदाना र' आं दायो नायगोन दुगैग्रोनि आब' रांखौ थाब हरदो हायोबा जोंहा न'खराव जि जारला जाथारबाय एसे थाब हरदो आब' हायोब्ला आंहा बेनि अनगा जेबो उफाय गैला सुदजों आसोलजों 5,000 जाबाय दा जिंगासिनो नाङा रांखौ थाब हरगोन आं नोंहा मबाइला लाखादो मानि रां बिदों आयो बिसोरो ए बे नोंसिगिनि कलेजाव एडमिसननि थाखाय सुद लाथ'नायमोन राङा लादो औ दे होमबा थांसै दे Thank you so much, Suke. It's all right, Suke.
हेलौ हाय आं रंजालि बुंदों मैया क'क्राझार टाउनाव लोगो मोननाया हाय आं बिथोन नामखौ सोंलायनो खोन्थालायनो बावदोंमोन जोङो एनिवे रिमाइन्ड खालामनायजों लोगोसे आंनि नाम्बारखौ हरनानै रायज्लायहरनाय जाबाय भेरि गुड दे आं सेभ खालामनानै दोनसिगोन नोंनि नाम्बारखौ ओरैनो दा बबेयाव दं नै आं दा लोगोनाव दंफैयो गाबोन न'आव थांसिगोन नोंहालाय आंबो सुखिजोंनो दंथ'यो बिस्रानाव फैनाया गोबावानो जाबाय गाबोन आंबो न'आवसो थांथ'सिगोन दिल्लीयाव नोंना न'आव दिल्लीयावसो नामा एक्सुवेलि बड'लेण्डनिफ्राय दिल्लीयाव थांनाया आङो 10 बोसोरानो जाबाय बेवहाय बिमा बिफा थैखांनायनि उनाव बिनि उननिफ्रायनो आं दिल्लीयाव थांदों दा हजोंनो बिजनेस मावबाय फ्लेटबो लानानै पार्मानेन्ट थाबाय बिदिसो गोजोननाय मोनबाय नोंनि खोथाखौ मिथिनानै आच्छा दे बिदिब्ला उनाव रायज्लायनोसै बाय बाय
मोजाङै थांबानो जाबाय। जागोन आइ थाथ'दो सुखे दे थादो। लोगो स्कुटिजों थांबाय थादो दाना कलेजाव। स्कुटिखौ नों लाथायदो, आं गोदान लानोसै। अबावलाय थाव सोनो हाबाय थानांगौ आं? मा सिंगासिदों नोंलाय बेखौलाय? आं दंना, आं हरगोन रावखौ। मा बेसेबां थांनो थावआवलाय? दे थांलाय दिनै लोगो। बाय, टेक केयार। बाय। स्कुटि लाबाय नामा? लायाखै लोगोनिसो। नोंहालाय बाइक बायबाय नामा? लोगोनिसो। हेल' लोगो। मोजां सहैबाय ना? औ लोगो, नोंलाय न'आव सहैबाय नामा? औ दासो सफैदों। स्कुटिखौ मोजां सालायलांनो हादों ना? दे होमब्ला। हेल' सुखे। मोजाङै सहैबाय ना कलेजाव? औ सुखे, नोंलाय बबेसिम मोनखो? स्टेसन मोनथ'वाखै, लामा गेजेरावनो दङ। दे बिदिब्ला। दे। दे होमब्ला नाम्बार लालायसै। दे। हाजोनि सिखिरि हायेननि बिबार दुखुनि बिसिगि सुखुनि बिहारि दुखुनि उनाव सुखुआ फैयो बुजिबायना नोंसोर सोर मबाइल गाबदों आंनि सार मबाइला साइलेन्ट एबा अफ खालामनानै ला यस सार सोरनि मबाइल बेलाय सरि आंनि मबाइला अफ खालामनानै ला नेक्स्ट टाइम जाबावब्ला क्लासनिफ्राय आउट जे बे फरायाव माहुर दै आरो थिपकाय हाजोनि बाथ्रा बेयाव ओंखारदों बे थिपकाय आरो माहुर दैनि बाथ्राया बर' हारिजों बेसेबां मोजां सोमोन्दो दं मबाइलखौ नों मानो अफ खालामाखै गसं सरि सार साइलेन्टआव दोनदों सार मबाइल गोदानखाय रोङाखै आउट आउट
चुन मबाइलखौ अफ खालामथिनबा खालामा गेट आउट फ्रम द क्लास सरि सार मबाइलखौ अफ खालामनो नागिरनायावनो मेसेज फैबाय आउट आं दिनै नोंखौ प्रप'ज खालामगोन I love you बुंथारगोन दिनै आं गोसोनि खोथाखौ फोरमायथारगोन I love you बुंथारगोन जेब्लाबो कारेक्टनि थैखागोन बायसा खालाया आं जा खालामनांगौ खालामखाबाय खारखौ आंनोब्ला बाइक होगोन फिसाजोनोबा खार आरो आंखौ हाजासे रायबावगोन नायगोन आंखौ करियान प्रिन्सिपालखौ बेनि खिथारखौ दिनै लागोन आफाया मा गारि लांला सासे लेक्सारारनि कारजों थांफानोसै आं दिनै मिसा मिसि थाव सोबाय थानो बाबाय आं खरस गैयै खरस थादो दे आंहा दिनै एग्जामनि फर्म फिलआपनि फिस होथारनांगौ नङाबा एग्जाम होनो मोननाय नङा रांखौ शेयाराव दोनबाय आं नों लानानै थांदो आइ दे दासान्दि खालि क्लासनिफ्राय आउट जानायल' जागासिनो सानैबो औ सानैनो बुंनो
खिन्थानो सानैनो समा बारगासिनो नों आंनि गोजानब्ला बुंनो सानो I love you I love you I love you I love you नों आंनि खाथिब्ला बुंनो हाया I love you I love you I love you I love you बुंनो सानैनो बुंनो हाया मानोबा खिन्थानो सानैनो समा बारगासिनो माबोलादि बुंनो हागोना गोसोनि खोथाखौ नोंनि सिगाङाव माबोलादि फैगोन बै समा जेब्ला नोंखौ दै दुबै गोबाना लागोन थुम थुम मोनो गोसो आंनि बुंनो हायो बिखाया मानो नोंखौ नुयोब्लानो बिखाया गावो खुगाया गेवा बिखाया गावो खुगाया गेवा माबोरै बिसहाय बावगोना गोसोनि खोथाखौ बुंनो हायैयाव मा होननानै फोरमायबावगोना माबोरै थांनानै दङ हां थोनो थोनो मोनो मानो नोंखौ नुवाब्लानो आंगोनो गोथो जायो मानो नोंखौ नुयोब्लानो बिखाया गावो खुगाया गेवा बिखाया गावो खुगाया गेवा बुंनो सानैनो बुंनो हाया मानोबा खिन्थानो सानैनो समा बारगासिनो नों आंनि गोजानब्ला बुंनो सानो I love you I love you I love you I love you नों आंनि खाथिब्ला बुंनो हाया I love you I love you I love you I love you बुंनो सानैनो बुंनो हाया मानोबा खिन्थानो सानैनो समा बारगासिनो मा सानदों? जेबो सानाखै। नों दहाय एसएमएसआव आंनि सिगाङाव माबा खोथा बुंनांगौ दं होनदोंमोन। मा खोथामोन? नोंबो बुंनांगौ दं होनदोंमोन ना? नों बुंग्रोदो। ओहो नों बुंग्रो, ओमफ्रायसो आं बुंगोन। नों बुंग्रोदो। नों बुंग्रोना।
अके जागोन आं बुंग्रोनोसै आया नोंखौ आलासि नुदोंमोन नाव आलासि जानो थांगोन दे मालाबा नोंहालाय माथोमोन खोथाया बुंथ'ला आं बावबाय मबाइलावसो थाजोब्बाय खोथाया नायफिननांसिगोन मबाइलाव बोरै मबाइला मा खोथा बियो हरना हर र' आं नायग्रोनि हर होनदों र'लै आं नायग्रोनि Please hold. दिदोम नोंनि फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं बियो आरो माइनावा कलेजनिफ्राय बोसोरसेनि एक्सपेल दिनैनिफ्राय सार मेन'नि गोरोन्थि नङामोन बे आंनिसो गोरोन्थिमोन प्लिज सार खनसेखौ निमाहा होबावदो नेक्स्ट टाइम बिदि जाला कलेजनि रुल्स एन्ड रेगुलेशनखौ जाय फरायसाया वार्निं होसेयावबो मानिया बियो निमाहा गैया नाउ गेट आउट फ्रम हियार थांदो आंखौ रागा दा फोजोंसै अन्नानै गावनि फिसाजोखौनो बेबायदि दा खालाम नोंनि असे फिसा रंजालिनि बिलोगो माइनावा गावसिनि बिलोगो खानायाव आंहालाय बेवहाय मा सोमोन्दो दं बिलोगो खाब्लाखि नोंनि थैया आं थै जानो हायो नामा अब्लाबो बिलोगो बिसुखे बेफोरबायदि सोमोन्दोफोरा बर' हारियाव बर' समाजाव थैनि बायदि गनायजानाय मानिजाथाव सोमोन्दो हाया आं हानाय नङा सिलाइनि गुलि गलांनायजों आंनि रावजों एखे गुलियाबो फैफिना आंनि खोथायाबो सोलायफिना आयै आदा बिथोनानै गावनि मानि बेगखौ बावलांबाय आरो बेयाव ट्रेननि टिकेटबो दंजोबो बैसानि मबाइलजों माबार खिथाहराबा थाबनो होनब्ला 15 जाबायना Kumar! I am so sorry. Extremely sorry, madam. It's okay. आं आंनि थाखाय जिंगासियाखै आफानि थाखायसो जिंगासिदों आं आफाया जोबोद दुखु मोनबाय
दा दुखुजों जौ लोंगोन टेनसन जागोन मुलिबो जानाय नङा बियो बेमारा बारा जागोन आं फिसाजो जानानै बोरै सहायनो हानो आं आफानो दुखु होनो साना बिफानो सुखु होनांगौआ जों साफ्रोमबो फिसाजोफोरनि बिबान मानोना बिसोरो फिसा हिन्जावफोरखौ उन्दैनिफ्रायनो अननाय होनानै खाङो फेदेरो लोगोनो खोन्थाहरनांसिगोन आं नङाबा बेबो दा दुखु मोनगोन नानि बैसागि ट्रेना फैनो 20 मिनिटल'सै बिनिखायनो नों साइकेलजों ससे फैदो मबाइलखौबो लाबोफाथ'दो जागोन आदा नै ओंखारबाय आं नों कलेजावनो थाथ' आं दानो सहैगोन आफानाव फन बुदोंमोन आं अफसो जेखियानो जाया मानो आं थांनायनि आफाजों नोंजों फेस टु फेस ज' रायलायनानै सल्भ खालामसै डन्ट मेरि आइ एम कामिं बबेसिम मोनखो बेलगुरि मोनबाय आदा दे माब्रा फै जोमग्राया फानफ्रावदों नोमा आयं औ आयं र' आं बख'ना होनि खेवनो हाथारासै नामा आयं दे आयं खेवनानै होनसाय आं खेवनोनो हायासै र' साइडआव लाखिदो
Apa? बैसागि फार्मासियाव थांनांगोन मुलि लायनांगोन नांलाया दे खाफालाव एसेल' दुलुदोंना बेखायनो खर'सो गिदिंदोंमोन जिनो थालखौनो लास्लाबनो हायाखै आयौ मा जाखो होमबा आयै खर'आव मा जाखो खर'आव मा जाखो बारा जेबो जायाखै आयै एक्सिडेन्टसो जाहां जादोंमोन आयै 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 दे बारा जिंगासिनांगौ गैला नोंसोर थाब लाबोनायानो बिनि जिउखौ रैखा खालामबाय साननैसोनि उनाव नोंसोर पेसेन्टखौ लांनो हासिगोन थांदे लोगो हमनो हासिगोन आयै आं मुलिखौ जाबाय थानो थिनखादोंमोन नोंखौ नों बोरैबा जोंखौ नागारलाङोमोनब्ला मा जानांगौमोन आं जेबो जायाखै फिसा डाक्टारानो बुंखाबाय आरो नोंसोर थानायाव बिथिं फिसा थानायाव आं जेबो जाया Thank you so much, Suke. Thank you so much, लोगो नों आंनि आफानो गावनि थै होबाय हस्पिटालनि बिलखौ होबाय आफाखौ गोख्रै हस्पिटालाव लाबोबाय नों नङामोनब्ला आफाया दिनै गैलामोन लोगो आं नोंनि मददखौ जिउआव आरो बावनाय नंला बे मददखौ इयुनाव आंबो मदद होनानै सुख'नो नाजागोन लोगो इयुनाव नोंनि गोनांथि समाव आंखौल' बुं नोंनिल' बिफा नङा बियो आंनिबो बिफा बेनिखायनो बिदि दाबुं ब्लिडिंआथ' गोबां जादोंमोन नाथाय दा जिंगासिनांगौ जेबो गैला बिपिआ ल' जानानै दं आं लिरना हरनाय मुलिखौ फार्मासियाव लादो जखमाथ' आन्थुआवल' जाखादोंमोन दा जेबो गिनांगौ गैला गाबोन न'आव लानानै थांनो हासिगोन पेसेन्टखौ
जाथायखौ मिथिजोबनानै बुजिजोब्बाय आं बिनानाव बैसागिखौ नों रैखा खालामामोनब्ला आइयाबो जानो हागौ दिन थांनानै थाबोनाय नङामोन बेनिखायनो नों आंनि आइखौ आरो बिनानावखौबो रैखा खालामनायनि थाखाय खर' गंग्लायै रोजा रोजा साबायखर होबाय सुखे आंनि लाइफआव जोंनि नखराव नों गोबां मदद होबोबाय नाथाय आं नोंनो दिनैसिमबो जेबो मदद होनो हायाखै आंहा रावबो गैया आइ आरो नानिनि अनगा दिनै नों बिसोरखौ रैखा खालामबाय बे नोंनि मदद होनायखौ खुगाजों फंनैसो रावजों साबायखर होनायनि अनगा आंहा जेबो गैया सुखे नाथाय मोनसे खोथा मानसि हिसाबै उजिदों जेब्ला जिउआव बयहाबो खनफा नङा खनफा खैफोदा फैखायो बेनिखायनो इयुनाव नोंनि जिखुनु खैफोद एबा मददनि समावनो आंखौ जेब्लाबो मोनगोन होननानै साननानै ला नों आंनि सुखि जाबायब्ला नोंनि बिमा बिनानावानो आंनिबो बिमा बिनानाव बिसोरनि खैफोदनि समाव रैखा खालामनांगौआ आंनिबो बिबान एनिवे बेखौ बाद होदो आं बै बोरायनि खोथाखौसो सानगासिनो दङ सोर मोनथाय बै बोराया आं बोख्लायहरनायनि उनावनो नुफिनासै आङो नागिरदोंमोन नानिखौल' नुबाय आरो गोख्रै फैबाय सोरमोन बियो नागिरब्लाबो जेरावबो नुवासै आं आसरित काराबो सोरनिमोनथाय काराथ' जोंनिनोमोन लोगो नाथाय सोरबा माबा मोनसे खालामनानै दोननाय बायदि मोनो कारखौ मानोना नोंसिनिफ्राय थांबासो ब्रेकआ मोजांमोन फैफिननायावसो बिदि जादों नोंथ' गोसो जानानै खालामाखै आं मिथिगौ जाथाय जानाय समाव सानैसो सेंग्रा सिख्ला नुज्रेदोंमोन आं नाथाय फैफिनबा नुनो मोनाखै बेखौनो सानगासिनो आं आफाखौ माब्रै बिदि गालांखो बिसोरो ना नुवाखैमोन आफायाबो जेबो खिन्थानो रोङा हेल' दिदोम माइनाव हस्पिटालनि बिजिनि थाखाय आं नोंखौ खौरां लानाय जायासै गाज्रि दामोन गाज्रि मोना दे आंबोथ' नोंखौ खौरां लानाय जायाखै आफानि थाखाय दा नोंनि बिफाया माबोरै दं मोजां जाबाय एसे दा न'आव लाबोबाय नोंसिनालाय जोंहाथ' बिनानावा एक्सिडेन्ट जाजेनब्लानो मोजां जाखादोंमोन आइयासो प्रेसार बारा जाना स्ट्रक जादोंमोन आं खालि सासे बोरायनि खोथाखौल' सानदों सोर बोराय आंनि सुखिया खोन्थादोंमोन बोरायखौ बिदिब्लाथ' फैगासिनो दं बिसोरो नों रैखा खालामनाय बोराया आंनि कलेजनि लोगो माइनावनि बिफायानो जानो हागौ बायदि मोनबाय आं थ' कनफार्म खालामनो नायगिरदिनि आं गोसोखौ सुखुवा सुखुवा मोनगासिनो दं बिनि थाखायनो
माइनाव बियो आंनि सुखे बिथोन सुखे बे आंनि लोगो माइनाव अ दे सुखे औ हाय दिदोम बियो आंनि लोगो रंजालि आरो लोगो बियो आंनि कलेजनि बेस्ट फ्रेन्ड दिदोम अ हाय लोगो अ हाय फैदो नंगौ बेनो आफा दा फोजासे मोजां उन्दुनायखौ औ लोगो दा फोजाथ'सै दाथ' मिथिखाबायना गाव मिथियाबाबो अरजाला I love you माइनाव नाथाय आं गोदै बुंनो रोङा आदा बुदर नोंनि बिनानावा आंनि बिलोगो बिदाजों बिनानावजों माब्लाबाबो बिदि सोमोन्दो जानो हाया बिफाखौ फुथारनो नागिरनायाबो फेलें माइनावखौ जुलि लानो साननायाबो फेलेंसो जागोन नामा दाना आं मा खालामबावनांगौ सना माइनाव नोंखौ मोजां मोननायानो गावनि थैजों I love you लिरलायबावबाय आं इसोर दाउनि थैजों लिरनायखौनो गावनि थैजों बुंबावबाय नोंहालाय मा गथा जाखो थै नायला थै बाराबाथा मानजिगोन आं नोंखौ मानजिलाय गोहो दंब्ला बेटा मालाय दाउनि थैजों लिरनाया नोंहा मा जादों थै नायला थै हामा Sorry, Buddha. It's okay. खोनासं थाथ'दो जेबो मोनजायासै दालाय गोजा सा मोनलोंबायना जेबो गैया साल'सो जाबाय बेनो मोजां दे बिदिब्ला माइनावा आंखौ थारैनो गोसोथोमारोब्ला
दासिमबो आंखौ नायहरबाय थागोन। दिदोमहा आंनि फारसे साननाय दंब्ला आंनिथिं नायहरफिनगोन। माइनावनि गोसोआव आंखौ साननाय दंब्ला दासिमबो आंखौ नाहरबाय थागोन। दिदोम, नों आंखौ मोजां मोनमारोब्ला आंखौ नायहरफिनगोन। नायहरब्ला हामगौ। हट सिगारेटा हर आंनो। जाबाय हरदो। मा जाखो बे? मा फाव जाखो बिलाय? आंनो माइनावखौ नांगौ। माइनाव नङाबा आं थांनानै थानो हाला। माइनावखौ आं जुलि लानो आफा। आंनो माइनावखौ लायदो होनदों। आं माइनाव नङाबा आं थैसै। ओइ फाग्ला बेबायदिजों जायो नामा? र' जाबाय। थौ थौ न'आव दं। ओइ र' लासै। मानसिया माइनावनि थाखायनो ड्राग्स जानाय जौ लोंनाया बारा जाबाय। बिदिब्ला थैनोबो हागौ बियो थाबनो। बुदर फिसा, आं नोंनि थाखाय माइनावखौ लायगोन फिसा। नों जेबो जाया फिसा। नों करेन प्रिन्सिपालनि फिसासो आफा। आं नोंखौ सायाव अननाय दिन्थियाबालाय मा सिंजों अनो आं आफा नोंखौ। आंनो कार गोदानबो नांगौमोन आफा। गासिबो मोनजोबगोन आफा, गासिबो मोनजोबगोन। माइनाव आंखौ मोजां मोनखाथारो, बेनिखायनो डाइरेक्ट आइ लाभ इउ लिरनोसै आं। लिरियानो मोजां जासिगोन। सेभ खालामना दोनसै आं। कल खालामसै आं डाइरेक्ट। हेल', माथो एथ' बिजिमोन? गावनावनो फन बुगासिनो दंमोन आं। गावनो बिजि। आंबो नोंनावनो फन हरगासिनो दंमोन। माइनाव, दिनै आंहा नोंनि सिगाङाव फंसे खोथा बुंनांगौ दं। आंहा नोंनि सिगाङाव फंसेल' नङा, गोबां खोथा बुंनांगौ दं। होनब्ला नों बुंग्रोदो। फनाव बुङा, फेस टु फेससो बुंगोन। दे बिदिब्ला लोगो हमलायदिनि। दे। लोगो, नों आंखौ अननानै मोनसे मदद खालामदो। नोंनो मदद होनो मोननाया आंनि खाफालनिसो खोथा जाहैगोन लोगो। रांनि मददनि अनगा आं गासिबो रोखोमनि मदद होनो जेब्लाबो थियारि।
बुं लोगो नोंनो मा मदद नांगौ आंनो दिदोमखौ रायथिना होदो ना लोगो आं दिदोमखौ थैस थांस'नि मोजां मोनबाय आं बेजों जुलि जानो गोसो जाबाय बेखौ नुजेननाय लोगो लोगो गोसोआव माबा गोदान बार बारदों गोदान मिजिं जाखांदों आं बुंना लानो उसुबिदा मोनदों बेनिखायनो नों बुंनानै होदो ना लोगो नोंथ' बेनि बेस्ट फ्रेन्ड नोंथ' बुंनो हागोन सुखे आंखौ हेल्प खालामदो I am always ready to help you सुखे बुं आंनो माइनाखौ प्रप'ज खालामना होदो माइनाखौ नुजेननायावनो आं नोजोर नांबाय बेखौ आं गोसो थोबाय बेखौ हाबाबो खालामनो थांखि लाबाय आं दा आं डाइरेक्ट रायज्लायनो प्रप'ज खालामनोसो एसे बोरैबा मोनदों बेनिखायनो आं नोंखौ बुंदों मानोना बियो नोंनि बेस्ट फ्रेन्ड दिदोम जेखौ आं बुंनो नागिरदोंमोन बेखौ आं बुंनोसै दिनै नाथाय नोंसो मा सानो गनायगोन ना गनाया आंनि रावखौ आंबो गोसोनि खोथाखौ दिनै नोंनो खिन्थानो नागिरदों जों सानैयाबो बुंनांगौ आरो गनायनांगौ दंब्ला सानैजों गनायलायदिनि होमब्ला नोंबो आंनि खोथाखौ गनायदो आंबो नोंनि खोथाखौ गनायनोसै नों बुंग्रोदो आं गनायग्रोनोसै आइ आंनि आंगो जोनोमगिरि बिमा जोनोम होबाय खांनायबायै फेदेरबाय फोलावबाय दासिमबो आइयानो आंनि फरायनाय गाननाय जोमनाय खरसखौ मैगं फाननाय जि दानाय दाउ अमा फिनायजोंनो खालामो आइ नङाब्लानो रावबो गैया आंनि बिमा बिनानावनि जिउखौ रैखा खालामगिरि आंनि सुखे बिथोना नोंखौ जिउ मामै मोजां मोनबाय आरो हाबाबो खालामनो नागिरबाय अननानै नों गनायदो माइनाव सुखेया जोबोर माहाजोनखा नोंखौ जोबोर खुसियाव दोनगोन बियो आरो बिहा बिमा बिफा रावबो गैखाया नोंनि आफायाबो बिजों लोगोसे थानो हागोन अब्ला खुसि जागोन नोंनि आफायाबो आंनि आफाया आंनि जिउ सोलेर आफानि अनगा आंहाबो रावबो गैया जोनोमाव आंनि आइया आंखौ जोनोम होबानो थैदों होननानै बुंदों सावगारिबो गैया आइनि महरा माबायदि आं मिथिया जेखियानो जाया मानो आफायानो आंनो बिमानिबो अननाय होदों दासिमबो होगासिनो दं दाखालि आंनि लोगोआ थिसुमाव फैनानै रैखा खालामामोनब्ला आफाया आंजों दिनै गैलामोन आंनि लोगोआनो आंनि आफाखौ रैखा खालामदों आंनि कलेजनिफ्राय एक्सपेल खालामजानायखौबो प्रिन्सिपाल आफाखौ बुंनानै मानिहोदों दासान्दि आफानि ट्रिटमेन्टनि खरसफोरखौबो होगासिनो दं आंनि लोगोआ नोंखौ नुजेननायावनो मोजां मोनदों आरो जुलि जानोबो सिमां दं नोंजों
नखरावबो जोबोद गोनांखा इयुनावनो हायार इडुकेसनावबो प्रब्लेम जानाय नङा बिनिखायनो आंनि आफानि रैखागिरि आंनि आंगो लोगो रंजालिनि प्रप'जेलखौ एक्सेप्ट खालामदो प्लिज दिदोम जागोन दे आंबो नोंनिखौ गनायनोसै नोंबो आंनिखौ गनायदो थांलायदिनि बिदिब्ला बाय बुंनो सानैनो बुंनो हायासै खिन्थानो सानैनो समा दिदोमा आंखौ मोजां मोनखायाखै सुखिया गासिबो खोथाखौ खोन्थाजोबखाबायना I love you I love you जायो सोरबा सोरखौबा मोजां मोननायाव मानो बिदि जायो सोरबा सोरखौबा गोसो थोनायाव आंबो जाबाय बिदिनो आंबो जाबाय बिदिनो मानो बिदि
बिदि जायो मानो बिदि जायो नोंखौ मोजां मोननानै नोंखौ गोसो थोनानै जानाय लोंनाय सुख गैला नोंखौ मोजां मोननानै नोंखौ गोसो थोनानै जानाय लोंनाय सुख गैला सान हाबनाय ओंखारनाय सान्दुं दुंनाय अखा हानाय जेबो उदिस गैला मोजां मोननाया माबायदि सानोमोन आं दि दिनै मिथिबाय आंबो बियो दि सुनि सुनि जानायाव लोंनायाव मावनायाव दांनायाव नोंखौल' गोसोखांहोयो जानायाव लोंनायाव मावनायाव दांनायाव नोंखौल' गोसोखांहोयो मानो बिदि जायो सोरबा सोरखौबा मोजां मोननायाव मानो बिदि जायो सोरबा सोरखौबा गोसो थोनायाव आंबो जाबाय बिदिनो आंबो जाबाय बिदिनो नों थाबायनाय लामाजों हाग्रा बिलाइ बिफां लाइफांफ्राबो मोसायो सुदेम बाराबो बिलिरलाङो नों थाबायनाय लामाजों हाद्रि हाला सिखिरि बेरेफ्राबो बिरफायो आंनि गोसोआबो बिरफालाङो नों आंनि सेराव थायोब्ला बुहुमानो समायना नों आंनि जानगार जायोब्ला बुहुमानो बेरेखा सोरगोपुरि फाथालपुरि बिबार बारि दाखोर बारि जेबो थाल मोनला मानो बिदि जायो सोरबा सोरखौबा मोजां मोननायाव मानो बिदि जायो सोरबा सोरखौबा गोसो थोनायाव आंबो जाबाय बिदिनो आंबो जाबाय बिदिनो मानो बिदि जायो मानो बिदि जायो मानो बिदि जायो हिनजावखौ फसायनायखौ मोनबायबा हाबाखौ थाब लाबानो जाबाय सानैजों गोसो थोलायखायोबालाय मानोथो गोबाव खालामबावनो आरो नोंहा गावनि आथिङाव गोराबो गसंनो हाखाबायना आयै बेखौनो आंबो सानदों जुलिखौ थाब लानो आरो आं जुलिखौ लायोब्ला मोजाङै सावरायलायनानैसो लागोन बेनिखायनो आयै नोङो माइनाव बिफाजों रायज्लायहैदो दे नोंबो थांफानांगोन खनसेयैनो जागोन दे आयै आंहा बिबान दं बिफा हिसाबै फिसानि इयुननि मोजां गाज्रिनि सायाव साननो
नोंनि फिसाजो माइनावखौ मोनाब्ला आंनि फिसा बुदुरा ड्राग्स जानानै थैलांसिगोन। बिफा हिसाबै फिसाया मोजांबाबो गाज्रिबाबो एसे उनखांनाय फैयो। बिनिखायनो अन्नानै नोंनि फिसाजोखौ आंनो बिहामजो हिसाबै हरदो। नांगौबा बिसिबां रां नांगौ लादो प्लिज। जिउनि मोजां सोमोन्दोखौ रांजों बायनानै मोना आरो आं रांनि थाखाय गावनि मान सन्मानखौ फानग्रा नङा। जेराव नोंनि फिसाजो रंजालिया आंनि फिसाजो माइनावजों बिलोगो, बे हिसाबै आंनि फिसाजो माइनावा नोंनि फिसाला बुदुरनि नै बिनानाव बायदि। बिदाजों बिनानावजों बोरै हाबा जानांगौ? बिदाया गावनि बिनानावनि बिलोगोखौ हाबा खालामनाया बर' समाजनि बेरेखा, बर' हारियाव गनायथाव नङा। प्रिन्सिपाल सार, नों बे सोमोन्दोखौ गनाया जानो हागौ, नाथाय आं गनायो। बेनिखायनो नों थांनो हासिगौ। आफा, नों थांगोदो न'आव। आं दा आदाखौ बुजायनोसै। खुलुमबाय। खुलुमबाय। मानोबा फैदोंमोन आं सिनायाखिसै। जिरायदो। जिरायदो। नों सिनायनाय नङा जोंखौ। जों खान्थालगुरिनिसो। खोथाया जाबाय, जेराव थुरि नुयो बावहाय बाथि गारो। नैबे आंनि फिसाला दिदोमनि फिसिगि बिथोननि थाखायसो आङो नोंसाजो माइनावखौ आंनि बिहामजो रायथि फैनायसो जादों। गावसोर सानैजोंबो गोसो थोलायखायोनो। गावसोर सानैजों गोसो थोलायखायोब्ला आंनाव सोंनांगौनि माथो खोथा दङ? बिफानावथ' सोंनानै गोसो थोलायाखैना। जेराव गोसो थोलायनांगौब्ला सोङा, अब्ला जुलियावलाय सोंनायनि मा गोनांथि दं? बिदि नङा, नोंथाङा अन्नानै खोथाखौ उल्था दा बुजि। गोसथोलायनाया जर जुलुम जाया, जायजोंनो मोनो बेजोंनो गोसथोलायनो हाया। बे जौमोननि मोनसे आखुसो, जायखौ बुहुमनि रावबो गोहोआनो हमथानो हाया। गोसो थोलायनायाव बिमा बिफानि गोनांथि जाया। गोसो थोलायनाया मोननै गोसोजों गोरोबलायनाय। नाथाय जुलिया मोननै गोसोजों लोगोसे मोननै जिउ आरो सोलेरजों गोरोबलायनाय। बे हिसाबै मोननैबो न'खरनि गोरोबनाया गोनांथि दं। बेखौ गथ'फ्रा बुजिनानै मोजाङै रायलायनांगौ बुंनानै आंखौ बिसिम थिनहरो। खोथाखौ खोनानानै आं बुजिजोब्बाय। गथ'नि साननाया मोजाङानो, बे हिसाबै मानसियाबो मोजाङानो जागोन। नाथाय बियो मा मावो? बेराफारसेथिं आंबो फिसाजोखौ बिलाइनो गोसो गैथ'वा। लेखा फरायबावथों, बैसोआबो जेबो जाथ'वाखै। गथ'आ दिल्लीयाव थायो, गावनि न' दङ, फालांगि मावो। बिमा बिफा असे रावबो गैला, हारसिङैसो। आं मिथिगौ माइनावआ फरायफुनाय, नाथाय जुलिनि उनावबो फरायनो हायो। बेहा रावबो गैया हिसाबै नोंबो बेजोंनो थानो हागोन। जेखियानो जाया, खोथाखौ आंनो एसे साननो सम होदो। अब्लाबो आं सेंग्राखौ नायनो लुबैदोंमोन, नुनायमोनब्ला मोजां जागौमोन। दे,
सेंग्राया एसे उसुबिदा मोननानै गावनि गारियाव जिरायनानै दंमोन र' आं लिंहरनि बाबु बिथान ओरै फैनायसाय आंखौ लिंहरदोंमोन ना आयै औ बेनो गथ'आ ओंखारलां आंनि सिथ्लानिफ्राय ओंखारलां होनदों दानो नोंनो आंखौ हाखराव गारग्राया नोंनि थाखायनो आंनि आथिङाव बायदोंमोन हाखराव खोख्लैनानै आंखौ गालांबावदों नों खोनासं नोंनि बे फिसाजोनि थाखायबा आं हरनो हागोन नाथाय बिनि थाखाय आं हानाय नङा नोंथांनि जाथायखौ मोनथिनानै आंबो दुखु मोनदों नाथाय बेबो गोसो जानानै खालामाखैना बेराफारसे आंनि फिसालायाबो रंजालिजोंसो मोजां मोनलायखायो बेयो माइनावजों हाबा जानो हानाय नङा होमब्लालाय रायज्लायनांगौ माथो दंबावो थांदो थांदो दे उनाव जोंबो बुजायनो नाजागोन आफाखौ दे मुली Mana फिसाखौ बबलांखौ खौरां लादो आफा इमारजेन्सि हाबानि थाखाय मा नांगौ लाबोजोबखाबाय आं आदा बेदर जोंनो बियार लाबोजोब्बायना औ लाबोबाय नै जोबोद मोजां आं बेखौ देलायखाजोब्बाय बर'यै सफैब्लानो जाबाय हाबाखौ लासिगोन आं माइनाव सना नोंजों नों मा सानो लक्की माइनाव बिदि जजलम हाबा लानानै आंनि गोसोखौ बहा मोनो नों गोसोखौ मोनगोन ना मोना उनाव नायसै बडिखौ मोनग्रोब्लानो जाबाय प्लिज खुगाखौ दाखोसै आं हां थोनो मोनथारो आं होख्रावआव सिरि सिरि थागोन होख्रावबा खाबफिननांगौब्ला आच्छा बे फरायलायनाय मा दाबो सफैया दार मासथिनि रागायासो दावखोबायलै आंना ओइ नोंसोर नायथ'लाय बेखौ दसे आं बाहेरायाव थांनो ओइ शेर्स
जिरायथ'वाबा जालालै हिन्जाव गोदानजों सेल्फि लानांगौलै दे आंबो सेल्फि लानानै दे नोंसोरजों जागोन दे आंनि आखाइखौ खेवना होनाय खेवालां रायजालाबायगोन बुदरा रायगोन ना आंखौ आं खाराना आथिङाव खाखानायसो आथिङाव खानानै बोरै खानो हानांगौ आथिङाव खाखानाया हरनाय मबाइला फै सेल्फि लानि हासुखानानै मा खिनो ओंखारलायखोब्रा जाय फैनाया बारा जाबाय बिसोर न'आव थांना उन्दुहैदो जाय फैयाखै बिसोर बुलायनो रेडि जादो नोंनि गारिखौ ब्रेक फेल खालामनाया बुदरानो आरो ड्राग्स जानायाबो नंखायसो आदा बुदर फुरितखौ लाबोबायमोन जों खुलुमबाय आरो फुरितसो लाबोबावदों नोङो साला आइदैलाय गारिखौबो नोंनो गाज्रि खालामदोंमोन नों खोना मोजांथारमोन सिस्टारनि बिलोगोआ साला बदमास सिस्टारनि हेलौ गोख्रै फै जागोन दोनदो खोना मोजांथारमोन सिस्टारनि बिलोगोआ सिस्टारनि बिलोगोआ
खोन्थागोन मोननै प्रब्लेम जाबाय मोजां खोनासं फार्स्ट प्रब्लेमानो जाबाय माइनावा दिदोमखौसो मोजां मोनो नोंखौ नङा दिदोमाबो माइनावखौ मोजां मोनो जानांगौ आरो सेकेन्ड प्रब्लेमानो जाबाय आदा बुदरा सेंग्राफोर लाबोनानै लोगोखौ खावनानै लांबाय सुखे हरथ'ला नोंनि मबाइला आं सासे मानसिजों रायज्लायहरनि आंना बेलेन्स गैला नों आंखौ एसेबां मोजां मोनोब्ला मानोथो खोन्थायाखैमोन नोंबोथ' खोन्थायाखैमोन ना I love you I love you too